कंकन जाहानि न' मोनबाय। अ दे। जोंसारा मा जादोंथाय मानो कलेजाव थांदियाबा? मा जादों सोंहरनि र'। हेलौ। हेलौ, मा खालामदों जोंसार? नै जों मारैनोसो जना दंमोन। ए दिनैलाय नोंलाय मानो कलेजाव फैदिया? ओरैनो थांनो बानानै थाङासै। ए ओंखाम जाखांबाय नामा? औ जोंमा जाबायमोन। नोंलाय? औ आंबो दासो जाखांबाय। औ जोंमा दिनैलाय माथो एसेबां खुसि बायदि रायलायथारदों? औ जोंसार आं थारैनो जोबोर खुसि। मानि थाखाय आंनोबो खोन्थाहरदो। जोंसार आं फनाव बुंथ'ला। दा बेलासियाव लोगो हमना खिन्थानोसै। दे होमबा। अ दे। मा जोंमा नेनो बाबायमोन नामा? दिनै खुसिनि समावलाय मानो नेनो बानो? दे खोन्थादो मा खुसिनि बाथ्रा? आं नोंनोनो खिन्थानो सानखादोंमोन। दे डायलग होबाय थानो ना माबार खोन्थानो? जोंसार खोनासंनो थाखाय नों जोबोर एक्साइटेड नामा? अब्ला सानना लादो। नै खोनासं, दिनै ना आंहा कलेजाव जोबोर स्पेसियेल जादों। आंखौ दिनै जोंनि क्लासनि सोमदोना प्रप'ज खालामदों। नोंहा दिनै कलेजाव थाङासै नालाय। महर दंना दं कलेज मानि प्रप'ज खालामजायो। बेनिफ्राय नोंहालाय माथो बुंखो जाम्बि? औ जोंसार आंबो एक्सेप्ट खालामबाय। लोगो सुमितामोननि गामिनिनो सोमदोना। जिउआव रावबो गैयैखाय आंबो एक्सेप्ट खालामबाय। जोंमा बेफोरखौ मा खोनादों आं? नंगौ जोंसार आं थारखौनो बुंदों। जोंमा एगजाम जोबसान्दिखौनो नेनो हायासै नों? एगजामाबो मोनफैथारबाय। नों एगजामखौथ' लिरग्रोनो हायोमोन ना? लोगो आं बिब्दिब्लाबो मोजाङैनो फरायगोन, नों जिंगा दासि। जोंमा एक्सेप्ट खालामनायनि सिगां आंनो खेबसे सोंग्रोजायोमोन ना? आं दिनै आंनि गोसोखौनो बुरखायहाला जाबाय। मानो? मा जाखो नों जोंसार? आं नोंनि फरायनायखौ गाज्रि जाजानो गिनानै बुंनानै लायाखैमोन। सानदोंमोन आं एगजाम जोबनायनि उनाव बुंनानै लानो। माखौ जोंसार? मा बाथ्राखौ एगजाम जोबना बुंनो सानदोंमोन नों? जोंमा लोगोब्लाबो आं नोंखौ मोजां मोनदोंमोन। सानदोंमोन आं एगजाम जोबब्ला आंनि गोसोनि खोथाखौ फोरमायना लानो। मा बुंखो नों जोंसार? आंथ' नोंखौ बेस्ट फ्रेन्ड महरैसो सानदोंमोन। नाथाय जोंमा आं दि नोंखौ आंनि जिउनि महरैसो मोजां मोनदोंमोन। सरि जोंसार, आं नोंखौ मोजां मोननो हानाय नंला। जोंसार नों आंखौ मोनगोननि आसा दाखालाम। जोंमा नोंखौ लानानै सुजुनाय सिमांफोरा बायफ्लेलांजोब्बाय। हायोब्ला नों आंजों फैफिनदो। जोंसार आं हानाय नंला। जोंमा आं गावखौनो फाग्ला बायदि मोनबाय। एसेबां जमा जमा कलेजाव थांलायोमोन आरो एसेबां रायलायोमोन। नों बैफोर गुमुरखौ हमदां हायासै नों? आं नोंखौ माब्लाबा बिदि सानाखैमोन जोंसार। आंखौ नों निमाहा होदो। हायोब्ला नों गुबुन नागिरना लादो।
एसेबां गोरलै नङा जोंमा। नागिरना ला होनब्लानो लानो हाया। माब्लाबा नों हारसिं जायोब्ला आंजों गिदिंना फैफिन जोंमा। हास्थायदोंमोन आं नोंखौनो। जोंसार जाबाय जोंमा दागाबसै। आं नोंनि गाबनायखौ सहायनो हाया जोंमा। नै जोंमा मोनानोसैबो नोंबो थांदो आंबो थांसै। दे